गिबियावनो गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव खनसे फिन जासिहरबावनाय जाबाय। आं दिनैहाय बुंगोन मैया दाखालि जिहेतु मार्टियास मुंख्लं अनसुंथाइ होनाय बेनि बारै माखासे खोथा बुंनो सानदों आं। बुंनो साननाया बेनो, जों दिनैहाय NDFB-आ एक्सुअलि मानि थाखाय जों बर' रायजो राजाफोर आरो NDFB-नि सोद्रोमाफोरा मानि थाखाय मुंख्लं जाखो, अनलि बे मुंख्लं जानायनि बारैसो बुंगोन। आरोबाव बिनि उनाव गबिन्द बिथांनिबो बुंगोन। आं दुखु मोनदों, गोसोआव दुखु मोनदों आं। माने अबर'आ दाखालि जिहेतु 5 लाख अनसुंथाइखौ मोनबाय, थिगैनो दं। किन्तु स्टेट गभर्नमेन्टआ आरो प्रमद बर'आ माइगाब जुजाय खालामगासिनो दङ। आं बेखौबा हले बुंगोन। मानो होनना बुङोबा दिनै थांनाय बारावहाय अबर'फोरनो थाखाय अबर'फ्रा खयदिन राजा लामा गाथेया, बेसेबां गोबाव सोमावसारामोन बिसोरो। बै सोमावसारनायाव हाइस्ट थैदों 10-15 बा साब्रै साबासो थैदों। जानो हागौ एसेबो बाराबो जानो हागौ, जेखियानो जादोंला एक्जेक्ट आंनाव हिसाब गैया बियो। दिनै बिसोर मोनबाय अबर'। जोंनिया मा होननानै बुङो, आसाम आन्दलनाव ट्राइबेल जनगोष्ठीफ्रा साबेसे थैयामोन, बेफोरबायदिनो दिनै स्टेट गभर्नमेन्टआ मानो होनो हाया, आरो बेफोरबायदिनो प्रमद बर'आ मानो बुंखांना होनो हाया? जाहोना मा? जाहोन मा दं बावहाय? जेबोथ' जाहोन गैया। दिनै जों बर'नि थाखाय बर'आ आसाम आन्दलनाव जिउ बासुमाखैमोन नामा? थैयाखैमोन नामा जोंनि ट्राइबेलफ्रा? बावहायबोथ' आसाम आन्दलन समावबोथ' ट्राइबेल जनगोष्ठीफ्राथ' दावहायाव बाहागो लाफादोंमोन। होनबा दिनै बेफोरबायदिया मोननांगौ ना मोननाङामोन? दिनै अबर' जनगोष्ठी BTR एकर्ड जाखांनायनि उनावनो लगालगनो बिसोरनासो अनसुंथाइया सिगां स्टेट गभर्नमेन्टआ होनाया। जोंनि BTR गभर्नमेन्ट माहाय थादों? बेफोराव सांग्रां दंना गैया? प्रमद बर'आ लाजि फोनांजादों, बेफोरखौ गोसोआव दंना गैया प्रमद बर'? बेफोरखौ गोसोआव गैया नामा? गबिन्द बसुमतारिया दिनै बे अनसुंथाइनि बेलायावहाय मार्टियासनि बेलायाव जेबो बुंखांनो हाया नामा? ना नोंहा खनसे खननै मिस्टेक जानायनिफ्रायनो नोंहा माबायाव मिडियायाव ओंखारनो हाला नामा? जेबो बुंनो हानायनि बेफोरनि बारै जेबो गैला नामा? खोथाखौनो मोनासै नामा? आंना बे खोथाया, जुदि आंनो प्रमद बर'नाव मोनसे कुइसन, बर'फोरा जुदि राजा लामा गाथेनानै जाखिनि मार्टियास जादों बिसोर जुदि मोनदोंबा, बे आसाम आन्दलनाव जोंनि ट्राइबेल जनगोष्ठीया बावहायबो आसाम आन्दलनाव दावहायाव बासोमदोंमोन, जिउ दान होदोंमोन, बिसोर मोनगोन ना मोना? आरो बिसोरनो होदोंना होआखै? आंना कुइसना बे प्रमद बर' नोंथांनिसिम। मिथिबाय? NDFB-ना दिनै सिगां जानांगौना NDFB-नि जाखिनि NDFB-नि दावहायाव सोरबा दिनै गोबां पाब्लिकआनो जा गुबुनानो जा गोबाङानो मुंख्लं जादों। 3,000निबो बारा, 4,000सोनिबो बारा जानोबो हागौ। मिथिबाय? मोजां तन्न जुदि लायोब्ला, होनबा बै माने गावथार जानायफोरा बिसोर मोननांगौना मोननाङामोन प्रमद बर'? बे एकर्डआ सोरनि थाखाय जायामोन प्रमद बर'? आंनि खोथाया नोंनाव बेखिनि खोथा कुइसना नोंनिसिम थाबाय। आरो एकर्डआ जुदि जादोंमोनबा सोरनि थै होनानै बियो सान्ति सुक्तिखौ नोङो माब्रै खालामनो हाखो? आंना कुइसना बे। मिथिबाय? दुखु मोननानै लाब गैया प्रमद बर'। मिथिबायना? बे बैसो गोरलै गथ'फोरजों आं बेफोरबायदि सोंजाबाय थानो बिसोरलाय सोर? ना? दुखु मोननानै लाब गैया। बेफोरखौ मिन्थिना लानायाबो मोजां बर' रायजो राजाया। जों मानि थाखाय थैदों? जों बर' रायजो राजाया सोरनि थाखाय थैदोंमोन? सोरनि थाखाय जों जिउ दान होदोंमोन?
बेफोरखौबो गोसोखांनाया मोजां। जों बै अबर'फोरा जे दिनै मार्टियास मोनदों 5 लाख बेखौ मोनदों अनसुंथाइखौ, बिसोर मोनग्रोनांगौमोन ना जों मोनग्रोनांगौमोन? जों बर' रायजो राजाया मोनग्रोआ लाफानो दिनै गुबुन हारि बर'फोरासो दिनैहाय जाय हारिया नों बर'खौ सैथारा, जाय हारिया नोंखौ दैमारि नार्जारि बसुमतारी होनबानो मोदोमफ्रा मानफबजोबो, बिसोरो अमा जाग्रा जाथि, खांख्राइ जाग्रा जाथि, खुसिया जाग्रा, एम्फौ एनला माबा माबि एम्बु जाग्रा होननानै बुंजाग्रा जाथियासो दिनै सब समाय उनाव दोनजादों। मानो? ओंखायनो प्रमद बर'आ गोबां बर' रायजो राजाजों गुबुन गुबुन नामसो होजाना दोनदों। नंगौ, सासे बर' रायजोखौ दैदेननो थाङोब्ला गुबुन नाम मोनो, गोबां 101ता नाम मोनो, मिथिबाय? खिन्थु बिनि गेजेरावनो सायख'नांगोन नोंखौ दिनैहाय मानोथो एफाराब रायजोफ्रालाय मानोथो आंल' नङा, आंल' इउटुबाव बखिबाय थाया, दिनै गोबां बर' रायजो राजाफ्रा नोंसोरखौ बुङो, रायो, मिडियायावसो बुङा। जों बर' रायजो राजाफ्रा सादा सिदा, रावखौबो थगायफेरनोबो रोङा बारा, सिदा मानसि। जेखियानो जादोला आंनि जाखिनि सोंनांगौ बेखिनिखौ सोंदों। दिनै आसाम आन्दलनाव रेप खालामजानाय आइजोफोर, बिसोर मा मोननांगौ, मा मोनखो? आसाम आन्दलन समावहाय जोंनि ट्राइबेल जनगोष्ठीफ्रा दिनै मुंख्लं जादों, बिसोरो दिनै मोनग्रोआखै। दुखुनांथाव, बिनि देरसिन दुखुनांथाव आरो लाजिनांथाव, मुगैजाथाव जेबो गैया प्रमद बर', एखेबारे नंखाय बाखायखा। जेखियानो जादोला खोथाया आं दिनै गबिन्द बसुमतारीनिसिम थांबावनि आरोबाव। दिनैहाय NDFBनि खोथा, बै गथ'आ क'क्राझार डिस्ट्रिक्ट दतमानि मानसि, आं गामिबो खोन्थाला, नामबो खोन्थाला, बिनि सावगारि आंनाव दंजोबो, खोन्थाला। गबिन्द बसुमतारीनि माखासे खोथाखौ बुंनि। इन्टारेस्टिं दै, बियो एसे लाजिथावबो, रागा जोंथावबो। माने NDFB गथ'फ्रा माने ओरैबायदि गाज्रि बेबहार खालामहरजादों, बेफोरबायदि आरोखि। जेखियानो जादोंला बेखौनो आं खोथाखौ बुंलांदोसै। बेसेराफोर गथ'फ्रा जेबो गैया। जाय सुबुंखौ आं जेला बांलादेशआव थादों, बै सेंग्राखौ आंनि लेडिंआवनो बेसेबांबा गोबाव थाबोदों। आंनि बारै बै सेंग्रायाबो मिथिगौ आं माबायदि थाबोदोंमोन बांला केम्पआवहाय। आंनि आन्दारावनो गोबां सम थाबोदोंमोन बियो। बिनि उनावसो हादोराव फैनानै माबा मोनसे क्रिटिकेल माबा मोनसे एसे उसुबिदानि थाखाय गुबुन आफादनिफ्राय बै आफादाव बास्लायलायनाय जादों। बेफोर जेखियानो जादों, बेफोर गिदिर बाथ्रा नङा, बेफोर मोनसे आफादाव थाखायो। फैयै फैयै बेसेराफोर अफिसाव हाबफैबाय, सेक्रेटारि अफिसाव। गबिन्द सार दङ होननायलाय फैदों, मोजां लोगो हमबाय। बियो गुबुन हारि, गुबुन ट्राइबनि, असमिया जाथि, आं असमिया डाइरेक्ट होनगोन, खारन जोंखौ बर' जाथि होननानै बुङो। असमिया जाथिफोरा मा होननानै बुंदों, बिसोरजों रायज्लायनायखौ बिराद इम्परटेन्ट होबाय। बे जोंनि सेंग्राफोरखौ साइडआव दोनथ'नानै सावरायबाय। बेस्ट थिगैगासिनो दङ। बेसेरा गथ' सेंग्राफ्राबो नेबाय थाबाय, नेयो लास्टआवहाय दे बुंदो नोंसोरना मा प्रब्लेम होनना बुंबाय। सेंग्राफोरा बेसेराफोर गावनि दुखु सुखु माने खस्थ' थानाय माबाफोरखौ फोरमायबाय, जे सार मा मावना जाबावगोन, मावना जानायनि लाइनखौनो नुवासै, जेबो मावना जानायनि बा सुबिदाखौनो माबाखौनो नुहुरासै सार, जेबो गैथारिखाय सारनाव एसे फैदोंमोन, बिदि होननानै बुंबाय। बावहाय बुंहरबाय मा खामानि दामानिफोर एसे हरोब्ला मोजां जागोन सार होननानै बिहैदोंमोन जोंनि सेंग्राफ्रा, आफादनि सेंग्राफ्रा। बिनो थांनायाव मा बुंहैबाय, खामानिथ' हरनो हाला, खामानिथ' गैला दा, बेफोरबायदि। थिगै दङ, खामानिथ' गैला, आं मानिबाय, आं बेखौबो मानिबाय। जों NDFBफोरा गासैबो मोनजोबनांगौ खामानिखौ, आं बेखौबो मानिदों। हरजोबनो हाया नोंबो गबिन्द, खिन्थु नोंहा मोनसे अधिकारा दंमोन, मोनसे लाइना दङमोन। जिहेतु बै गथ'आबो आफादनि सोद्रोमा, नोङो बुंनो हायोमोन जे र' साननैसो नेथ', बिनि उनाव फै, गाबोन समफोरनि गेजेराव आं माबा मोनसे खालामनानै हरगोन। बेखिनि अपसना थायो। लिडार, नों बर'नि लिडारब्ला, गबिन्द बसुमतारी
नों बर'नि लिडार नङा नोङो एखेबारे बर'नि लिडार नंखाथारा नोङो बेबो थांबाय बिनि उनाव आरो जिरायथाब बेसाराफोर रायलायै माने बिसोर बुंबाय जे अमा फिसिना जानांगौ ओमफ्राय अमा फिसिना जानांगौ होननायावबो अमाखौ मा होननानै बुङो फिसिनायाथ' न'खरसेयाव खुनसेयावनो नों हारसिङैनोथ' 100टा 200टा हाया मासे मानैखौ एकदम फिसिथारनांगौ जाहैबाय ओमफ्राय अमाखौथ' फिसियो जों मासे मानैयालाय जोंनाव थाखायो सार बिदि खोथाया जालांबाय बिसोरो जानानै बिनि उनावहाय आरो दाउ अमानि खोथा दाउनि फैलायबाय रायलायनो दाउनि फैनायावहाय दाउआबो कयलारनो माबा माबि बेफोरबायदि गिदिर जात फिसा जात थायो नालाय दाउआबो ओमफ्राय गिदिर जात बिदिखौ फिसिनानै जेबो लाब गैया बारा बेनिफिट जाया बेफोरबायदि खोथा बहुद सावरायनानै बावहायबो बेबो थांलायबाय बेखौबो मोजां इम्परटेन्ट होआसै बेयावबो जेबो लाब जाया जाहैबाय आरो अमायाव हाबफैलायबाय अमायावबो जेबो लाब थाहैथाराना दाखालिसो हनै उमुक जायगायावहाय खुनसेयावनो 6टा रग' थैथारबायनो नै बेफोरबायदि आरोखि होनबा नोंसोर बायदिया गबिन्द बसुमतारी नोंसोर बायदिया दिनै दाउ अमा फिसिनायनि जेबो लाब जानायखौनो नोंसोरनो नुखाथाराखैबा अमा फिसिनायावनो सोरबा सासेना खुनसेयावनो 6टा गाहाम थैदोंबा होमबालाय नोंसोरलाय इन्दि बिनि गथ'फोरनोलाय मानोलाय दाउ अमा फिसिहोगारखो नोंसोरो मानोलाय बेफोरखौलाय लेखा लाहोगारबाय थादों अदालगुरियाव आंनाव फर्मा दङ साबा ग्रुपजों मोनसे फर्म फिलआप खालामनानै हरनांगौनो मिथिबाय नांगौब्ला बे फर्मखौ नांगौब्ला आं हरनानै होगोन माने बर' रायजो राजाफ्रा मोननांगौथ' बे फर्मखौ लानानै हरनानै हो मिथिबाय अनलि NDFBल' लानानै लाब गैया NDFBल' जानानै मोनजानाय लानांगौ बेल' नङा NDFBनि थाखाय रायजो राजाफ्रा थैदों ओंखायनो रायजो राजाफ्रा ला आं नांगौबा हरगोन आं फन नाम्बारखौ कमेन्टजों लोगोसे WhatsApp नाम्बारखौ हरनानै हो आं हरनानै होजोबगोन बेफोरबायदि दा नोंसोरनो जुदि गबिन्द मोनानो दाउ अमा फिसिनायाव जेबो लाब गैया होननानै बुंखाथारबायबा होमबालाय फिसिनायनिलाय मा लाब अमा मासेखौनो जोंलाय आबै आबौआनो फिसिखानाय गबिन्द नोंथाङानोथ' बै नोंनि न'खरनि बै समनि आबै आबौमोनानो मासे मानैखौ फिसियोमोन नोंबोथ' खिबाजानि मासे मानै जानो आन्थाखौथ' नोंबो मासेखौथ' फिसिदोंना खस्थ'आथ' नोंबोथ' मोनदोंना बावहाय खिन्थु बावहाय मासे मानैनिफ्राय स्टार्ट खालामलांनांगौ जाहैबाय नों अमा मासे फिसिनांगौआ धेमालि खोथा नङा आंनि न' खाथियावनो दङ दाखालिसो दौ अमाया मासेल' मिथिबाय बिबो दौ थैदों ओमफ्राय बाजाराव फानहैदों बेखौ जाबावदों मानसिफ्रा बेखौ बेमार जाना थैनाय अमा बेफोरबायदि होनबा नोंसोर बायदियानो जुदि जेबो बेनिफिटखौनो खालामनानैबो खामानिबो मोनबोआसै बेसेराफोर खामानि बिनो थांदों खामानिखौबो हरजायासै ओमफ्राय न'खरावथ' बेसेराफोर जों बर'फ्रा NDFBनि गथ'फ्रालाय सोर साबेसेयाथो मा बेसेबांथो दङ रावबो बिदि गैया मावना जानांगौल' होनबाय थायो गबिन्द बोराया खामानि मावना जानांगौ आरो नों खामानि मावना जानोथ' गैयाब्लाबोथ' 20-30 हाजार थाखाखौ आखायाव खमावनो 20-30 हाजार नङालाय आखायाव खम 50 हाजार नांथारखागौ गबिन्द बसुमतारी नोंसोर दिनै गादियाव जिरायना डिपुटि चिफ जानानै नोंसोर जेबो मिथिया बेफोर आबादखौ खिबाजानि नों मावफेराखै माइखौ गस्ला लंपेन्ट गोदान हाना गाननानै माइ हाफेरो मानसिया बबेयाव नुफेरा जों नोंसोरो मावना जानो थिनबाय थायो नोंनि बुंनाय मथेब्ला हाजिरा मावना जानांगौ NDFBआ ओमफ्राय खामला मावना जानांगौ NDFBनि गथ'फ्रा ओमफ्राय लिडारफोरा स्करपिअ गारि सिबगोन इन'भा गारि फर्चुनार गारि सिबगोन हा बे जागोन जानो होनो हानाय नङालै गबिन्द बिदिया जाहोनो हाया मिथिबाय नोंसोर स्करपिअ दाब्रायगोन फर्चुनार गारि सिबगोन ओमफ्राय गथ'फ्रा नोंसोरनि गारि उखुन्दै जाना थैनांगौ गथ'फ्रा ओमफ्राय हाजिरा मुजिरा मावनानै जागोन ओमफ्राय बिसोरखौ मिनिबाय थागोन नोङो मावना जानो रोङाखै जाम्बा बेफोरबायदिसो होनगोन नोङो खोथायाथ' बिदिसो थांदों दिनैनि गथ' 3 सेंग्राफोर थांनायखौ अफिस नङाबा नों रायना हरगौमोनथ' नोंनि गियाना बोरायहोलां लेथ्रा जाहोलांगासिनो दं बिसोरनि न'खराव दिनै जेबो अबस्था गैया 1000 थाखा गैया
हाजिरा गुबुननिफ्राय लाबोबायना थांदों 1000 थाखा 500 थाखा खांदिंबायनानै लानानै थांदों दिनैहाय लाना थांनायनिबो गेजेरावबो दिनै नोङो मा फिथाइ मोनहरखो बिसोरो खामानिथ' माबा मोनसेथ' हरना ना बिसोरो दिनै नोंनो पारसेन्ट होनो हायैखाय नों खामानिखौनो हरनो हायाखै एनडिएफबिनि गथ'फोरनो खामानि हरोब्ला मा पारसेन्ट नांगौ ना मा आरे गबिन्द नों सिन्था खालाम आंखौ सानसे समाव गथ'फोरा लाखिदोंमोन ओरैबायदि खैफोदनिफ्राय आंखौ सेंग्राफोरा बासायदों बे खोथाखौ हाजार बार सान नङाबा इन्डियान आर्मिजों नों थब्लं गावथारजायो एनडिएफबिनि केडारफोरा नोंखौ बासायदों गावलायफुनाय समनिफ्रायनो जानाय जोंफोरनो बासायदों नों बायदि गबिन्दखौ जोंनो दाहर खामानिखौ बै जाय गथ'फोर थांदों जाय सेंग्राफोर थांदों बिसोरनो हरनानै हो मोनफा मोनफा फिसा फिसा खामानि हरनानै हो बिसोरनो सेन्ट ग्रेभेल बिदोंमोन सेन्ट ग्रेभेलबो गैलानो आर्ट फिलिं बिदोंमोन बेसोराफोर आर्ट फिलिंनि स्किमानो गैलानो ओमफ्राय आरो बे गैथारलाब्लाबो बक्स कालबार मोनसेब्लाबो हरनानै हो मोनसे स्किम हमनानै हो जों साथामजों एसे थुक थाक बिजोंनो सोलिलांसिगोन बेखौबो खालामना हरनो हायाखै माने बिनो मस्ला नांगौ पारसेन्ट नांगौ स्लेब बक्स कालबारनि थाखायबो बिखौ पारसेन्ट नांगौ बिनो बोराया बैफोर गथ'नि फारसे सिन्था खालामाखै नामा सानाखै नामा आंखौ सानसे समाव एनडिएफबिनि गथ'फ्रानो बासायदोंमोन ओंखायनो दे आं बे खोथाखौ सान गबिन्द बेफोरबायदि खोथाखौ जानला मानला पारसेन्टनि एनडिएफबिनि गथ'निफ्राय पारसेन्ट लानाया नों मोजां रोखोमाव एक्सपायार जानाय नङालै मिथिबाय बर' रायजो राजानि सावा नांगोन मिथिबाय मा अयनाय खालामदोंमोन गोसोखांबो नों आफादाव जेब्लानिफ्राय जइन जाबोदोंमोन बैफोर गथ'फोरा दिनै नोंसोरो जा लिरना गालांनाय आर्मि फरमेसनखौ नोंसोर लिरनाय एनडिएफबिनि रुल डिसिप्लिन फुरा नोंसोरनो लिरना गारबोनाय बेफोरखौ थख' दिनैसिमबो सेंग्राफ्रा मानियो नोंसोरखौ दिनैसिमबो नोंसोरखौ मानियो सेंग्राफ्रा एक्स एनडिएफबिनि जेसेबां गथ'फोर दङ सनमान होजोबो जेसेबां उन्दैनिफ्राय सेनियरफोरखौ सनमान होजोबो गथ'फोरा दिनै बै गथ'फोरनि सनमानखौ नोंसोरो लाखिनो रोङाखै गबिन्द बसुमतारी सिनायनो रोङाखै नोंसोरो दिनै एनडिएफबिनि गथ'फोरा दिनै नोंसोरखौ सार होनबावो बिनि देरसिन मा नांगौ नोंसोरनो थाखा फैसा धन दौलत नांबावगौ ना मा सार होननायनि देरसिन मा खामानि दंबावो दिनैसिमबो नोंसोरखौ मानिनानै दङ एनडिएफबिनि केडारफ्रा गथ'फ्रा दिनै बेफोरबायदि गथ'फोरनो साथामनो 15 लाख स्किम हमनानै हो मानो हरनो हाया 5 लाखनि खामानि हरनानै होलाय मानो हरनो हाया फिसा फिसा कालबारनिखौनो हरनानै होलाय साथाम थांनो साथामनो मोनथाम हरनानै हो आरो नों जुदि डिपुटि चिफ जानो हायाबा आंनो हगार बेखौबो आं सालायगोन मास मोनसे बिदों नों बोराय आं मास मोनसे सालायगोन मिथिबाय आं बेखिनि खोथा मा मास मोनसेथ' बांद्रायबावसो सानथामल' हो आंनो बेखौबो बिगोन आं नाय बिनि उनाव एनडिएफबिनि सानथामाव आं एनडिएफबिनि जेसेबां केडारफोर दङ मोनफा मोनफा हरनानै होजोबगोन नोंनि फानाव मा फान्ड दं मानो हरनो हाया नोंलाय 5 लाखखौलाय मावनानै जा होननानै बुंदों आरे मावना जागोन माजों खामानिखौ स्टार्ट खालामगोन माजों खामानि मावना जानोथ' नों माबा मोनसे राहा लामा नांबाय सिखा बायनोथ' नोंनो फैसा नांबायना सिखा खुरि गंसे बायनोब्लाथ' नों खामानि मावनो मानो सिखा रुवा हाग्रा एवनोब्लाबोथ' सिखा खंखाय नांगौ जायो बेफोरबायदिखौ बायनो फैसानो गैया जानानै दङ एनडिएफबिनि गथ'फ्रा नोंखौनो बेंबोनाय चिरां डिस्ट्रिक्टआव हाग्रा सेरावहाय लेमसार बर' होननानै बुङो बिथाङा दिनै हाजिरा मावनानै जायो एक्स एनडिएफबि गथ'फ्रा दिनै बेंगालर बायदियावहाय चेन्नाइ बायदियावहाय सिकिउरिटि ना कार्टुनाव हाजिरा मावनानै जायो कार्टुनाव ना सोनांगौ पेकिं खालामनानै साप्लाइ हरनांगौ बेफोरबायदियाव लेबार बायदि मावनानै जाहैदों एनडिएफबिनि गथ'फोरनि खोथाखौ नोंसोर मालाबाबो सानफेरा नोंसोरखौ सार होननानै मानियो बेसेबां सनमान होबावनानै आरोबाव मा सनमान होबावनांगौ जाखो गबिन्द बोराय लाजिनो ओंखारदोंलै आं दुखु मोनदों जाय गथ'फ्रा दिनैहाय नोंनि अफिसाव हाबहैदों नोंजों रायलायदों
सोरबा अफिसियेल मानसि बिराद इम्पर्टेन्ट बरमायाव बबेबा हटेलाव लायनो लोगो हमलायगोन होनबाथ' बेथ' पार्सेन्टसो फैसासो लालायगोन नोंसोरो बावहाय फैसानि अनगायै जेबो सिनाया नोंसोरथ' प्रमदानो होन दि गबिन्द बोरायानो होन फैसाल' सिनायो बेफोर जेबो सिनाया बेफोरो हारिखौ सिनाय रोङा गावखौल' सिनायो थ' लोगोफोर भिडिअ गोलाव जाबाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि